गोबांथार खामानि मावदों बिनेश्वर ब्रह्मआथ' सासे गोजौ फारसे हारिखौ लांनो थाखाय बिनि हाबाफारिया गासिबो गोजौ फारसे लांनायनि बियो महर गोबां सासे जेबो रोंगौथि गोनां मानसि बेनाव जेब्लाबो बे दङमोन गावनि राव हारिमुखौ गावनि रोंनाय रानायखौ जोंनि जानाय थानाय जोंनि राव थुनलाइखौ जों गावनि जायगायाव आसामावल' दोननानै जाया बेखौ गुवार गोजौ फारसे लांनाया जों साफ्रोम गोरों मानसिनि बिबान बे हिसाबैनो बे गिबि खेब बर' मेगाजिन बे मा बिजाब ओंखारदों जिखि जाया साहित्य एकाडेमियाव 1990 मायथाइयाव जमा हैजेननाया बुथुमनानै बिथाङानो 1999 मायथाइयाव बर' रावआ मानोना भारत संबिजितनि 8थि फारियाव गाखोआखैमोन बोरै गाखोहोनो हायो बेखौ जोबोद साननाय दङमोन। बेनि थाखाय जोंनि रावा जोंनि थुनलाइया बेसेबां जौगादों हारिमुवा जौगादों बेखौ दिन्थिनो गोरों गोरा बायजोआव दिन्थिनो थाखाय बिथाङा जोबोरै नाजादों जायनि थाखाय भारतनि माखासे 8थि फारियाव गाखोयै रावफोरनि आफादफोरखौ लोगो लालायनानै 1999 मायथाइयाव दिल्लीनि सानैखौपुरियाव थानाय इन्टारनेशनेल इयर्थ सेन्टाराव गिबि खेब बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान 16 नभेम्बर फालिथायखौ बाहाय खुंजेनहैनाय जादों बिथांनि दैदेननायाव बिथाङानो आफादगिरिमोन बे समाव आरो आं गाहाय नेहाथारिमोन बे जथुम्मायाव मानोना जोंहा साननाय दङ बा बिथांहा साननाय दङ जे दिल्लीनि पलिटिकेल लिडार राव थुनलाइनि पण्डित हारिमुनि पण्डित मानसिफोरखौ जोङो जोंनि जायगायाव लेंबोनानै मोनबोआ नाथाय बिसिनि सिगाङाव दिन्थिनाया जोंनि बिबान बे हिसाबैनो बे 16 नभेम्बर फालिथायखौ दिल्लीयाव खुंहैजेनदों। बेनि उनाव 2000आव बिनेश्वर ब्रह्म रुंसारि जानाय बोसोराव 16 नभेम्बरखौ दिल्लीनि थुनलाइगिरि पण्डितफ्रानो राजखान्थिगिरिफ्रानो आरो बेखौ गोसोखांनानै खुंबावनांगौ होननानै दाबि खालामदों बिदों जायनि जाउनाव बेवहाय भारतनि 8थि फारियाव गाखोनाय रावफोरनि आफादफोरखौ ज' जालायनानै 1999 बेवहाय खुंहैनायाव नागरी लिपि परिषद गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा नाबार्ड गुबुन गुबुन आफादफ्रा जोंजों लोगो लाफानो गोनां जादों लाफादों दिल्ली बड' एस'सियेसनाबो जोंखौ गोबां मदद होदों जायनि जाउनाव जवाहरलाल नेहरू अपेन इउनिभारसिटिनि पण्डितफोर दिल्ली इउनिभारसिटिनि पण्डितफोर आरो आलिगड़ इउनिभारसिटिनि पण्डितफ्रा बेवहाय नुजाफैदों आरो जोंनि गिदिर गिदिर राजखान्थिगिरि जेरै राजेश पाइलटमोन राम मनहर मुरली जहर जशिमोन बिसोरबायदि गोबां पण्डितफ्रा साहित्य एकाडेमिनि लेङाइ आफादगिरि गपिचन्द्र नारांमोन बिसोरबायदि गोबां मानसिफोरखौ जोङो बे जोंनि फालिथायाव लाबोनो हादोंमोन आरो जोंनि राव थुनलाइ जौगानायनि बागै बिथांमोननि सिगाङाव बुंथिनोबो आरो दिन्थिनोबो जोङो हादोंमोन आरो बेबायदिनो 2000 जोङो खालामबाय बिथांमोनानो लिंलांदों बे बाराव बिनेश्वर ब्रह्मखौ गोसोखांनानै आरो बेबायदिनो 2001आव 16 नभेम्बरखौ केलकातायावबो खुंहैबाय बेबायदिनो जोंनि रावफ्रा जौगानायाव बेबायदि लाबोदों बेफोरो जाहैबाय बिनेश्वर ब्रह्मनि गोजौ सानस्रि हारिखौ थिखांनांगौनि मोनसे लामा नागिरनानै हान्थिनाय बा मावनायनि बिहोमा दिनै बर' रावा 8थि फारियाव गाखोदों BLCनि एकर्डजों 2003आव बिनि सिगां 2000आवनो बे माने कमिसन फर मा होनो बेखौ साइन्टिफिक एन्ड टेकनिकेल टेक्न'लजि कमिसना बर'नि
माने बिरोंदामिन सोदोब भान्डारफोरखौ हिन्दीनिफ्राय इंराजिनिफ्राय बर' रावाव राजखान्थिखौ ससियेल साइन्सखौ फिजिक्सखौ ल'खौ जुग्राफिखौ हिस्ट्रिखौ मा बिसोर माने टार्मिन'लजि सोदोबफोर बेखौ बानायनायनि खाबुखौ होदों आरो गोबां जोंनि गोरों गोरा पण्डितफ्रा थुनलाइगिरिफ्रा दिल्लीयाव थांनानै बिसिनि रांखान्थि मददजों बिसोरनि हेफाजाबजों जोङो जोंनि हाबाफारियाव दा गासै 12टा आयदाफोरखौ साबजेक्टफोरखौ जोङो सेबखांनानै दिहुननो हाबाय आरो मावफुंनो हाबाय बेफोरबायदिनि गेजेरजोंनो जोंनि रावाबो दा 8थि फारियाव गाखोबाय आरो जोंहा दिनै मा जाहैबावगोन जे हायार सेकेन्डारि लेभेलसिम जोंनि बर' रावा बिजों महरै माने गनायथि मोननाय जाबाय बेफोर जाहैबाय बिनेश्वर ब्रह्मनि बिहोम मावनायनि बा बिनि गोजौ फारसे सानस्रिनि बिहोमा बेखौ जोङो बयबो गनायनानै लानांगोन आरो बिथांनि गोबां बिहोमा दंबावो बेखौ आङो दा बे समाव बुंथ'नो हाया बुंजोबनो हाया बेखिनिखौनो बुंथिबाय आं बे फालिथायनि बागै मा बुंगोन नोंथां जोंहा बर' भातारमारिया दिनैसिम माने 25 बोसोर रुफाथि मायथाइ फोरबोसिम जाबाय आं दहायबो बुंदों जोबोद मोजां जादों मानो होननानै बुङोबा बिनेश्वर ब्रह्मआ सासे हारिमुनि बिराद आखा फाखा सासे गोरों मानसिमोन बिराद मोजां मोनग्रामोन आरो गामियाव बिथाङा जों खोनाबोबाय थाखानाय जे गामियाव गामिनि बोराय बैसोबा गेदेरसिनफोरखौ माने न' हाबनानै खुलुमोमोन मान होयो हाबनानै खुलुमोमोन मान होयोमोन उन्दैफोरखौ अनोमोन जेखौ जोङो बा उन्दैफोरखौ अनलाबायनाय खुलुमलाबायनाय गिदिरफोरखौ न' हाबनानै बैसोगोराफोरखौ खुलुमनायखौ बे समफ्राव जोङो उसुबिदा मोनलायलायोमोन माबायदि मानसि जाफ्रालै बेनदान बेबायदि साननायफ्रा बै समाव दङमोन नाथाय जे बे खामानिया मोजां जादों दा खालामनांगौ गिदिरखौ मान होनाय खुलुमनाय उन्दैफोरखौ अननाय दानि दिनाव दानि मानसिफ्रा दासो बै समनि बाथ्राखौ लाजिनो ओंखारनायखौ दासो लाजिगारनानै जोंनि बिबान जोंबो मावनांगौ बे साननाया दं दिनै जे बर' भातारमारिया बे बिनेश्वर ब्रह्मखौ गोसोखांनानै फालिबोयै दिनै 25 बोसोर जाबाय जोबोद मोजां जादों गुवार आवथायाव लांनांगौ आरो जोंनि जायफोर दंजा गोरों सरकाराव थानायफोर बिसोरबो मोनसे सासे गेदेमा जेबो फारसे आखा फाखा नुनै बे भातारमारिया जुदि बिदि हाबाफारि लादोंबा बेखौ नायसनबायनाया जेबो बिथिंजों नायसनबायनाया जों बयनिबो गोनांथि दं होननानै आं सानो बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया दानिया उदालगुरि टाउन रामजानकि सकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाइ होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय केबिन क्रू ग्राउन्ड स्टाफ कार्गो एक्जिकिउटिभ एयारपर्ट रिटेल इउटिलिटी एयारपोर्ट मेनेजमेन्ट आरो हस्पिटालिटी मेनेजमेन्टनि थाखायबो इन्टारभिउ होनो हानायनि फोरोंथाइ होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव मुं थिसननायनि सायख'नाया 18 बोसोरनिफ्राय 22 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 96783602226 आव कल खालामनो हागोन जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय एभिएशन दावबायग्रा थावनि टुरिजम आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमि सामलायगिरि बिथांमोनहा